प्रमद सारनाव खावलायो। आंनि हाया थांजोब्बाय, अननानै एसे आंखौ हेल्प खालामनानै आंनि मोनथायखौ मोननो हरबा एसे मोजां जागौ नामा। आंनिखौ बे हा गोजौ गाहायखौ अननानै एसे समान खालामना होदो, नोंसिनाव जेसिबि दंखायो होननानै गाबबाय बायबाय आङो। आं साइकेल लानानै फैदों, आंनि साइकेलखौ आंनि आखाइनिफ्रायनो बेवनो सिख'नानै सेवगारहरदों, आंखौ बुथारबावनोसैमोन। 10 बोसोर 15 बोसोर जाबाय, आं जेबो खेथि मावनो मोनाखै हायाव। ओमफ्राय नै सेस जोबखा, सेस जोब, जायनि ना फैयो बेनो नुयो। नासयजाबाय ओं, सोबख'जाबाय। आरो आंनि हा लेथें फिथें जानायखौनो खासा होननानै बै खाथिनि गामि दरसेया बायदिसिना खालामफैबाय थाबावो, आंखौ टेनसन होफैबाय थाबावो। माबा आदैमोन आंनो जेबो खबर होआखै। आंनि हाया बाहाय 14 बिगा दङ। ओमफ्राय 2009निफ्राय बेजों लामाखौ बानायदों। सिगांथाराव माने बेजों लामा दालांबो गैखाथारा। आङो उन्दैनिफ्रायनो बाबा गोनाङाव माइ गायजोबग्रा बे हाया। ओमफ्राय जेब्ला बाबा थैनानै जोंहा बिदाफ्राबो हस्टेलाव थायो, उन्दै उन्दै रावबो गैया मावग्रा, हायाव जोंहा मेरला दङ। ओमफ्राय दाना नैबे गामिया दंफां दालाय दालां बानायदों साइडजों। बाबा थैखांनानै 5 बोसोरनि परे बे हाया ओरैनो थाबाय नालाय। ओमफ्राय जोंहा रावबो जेबो बुंनो गैला, मानसि गैला, थाबाय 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 बे दंफां दालां थाबाय। नै 2009आव PW लामाखौनो आंनो जेबो खबर होआखै, बानायफैबाय। बानायदोंबो बानायदों, बे दंफां दालांखौ बुखुनानै बानायबाबो अरजायामोन। दंफां दालांखौबो बुखुवाखै, हा गेजेरजों लाबोबावबाय। ओं, PW लामाखौनो लाबोथारबावबाय। नै लाबोनानै दे आरो बेखौबो लुबाय लुबाय, दैखौ दै लामायाव लुवाखै दालांखौ। दालाङा दालाय जेननाया खुरखानानै आरो लांबावबाय, लांबावनानै थांबाय नालाय दै लामाखौ हा खोथेबाय। दाना दालां हरै थांबाय, हरै थांनानै दैया ओरै सिनायानो, दा दैया ओरैसो थाङो। दैया ओरै थांनानै आंनि माखासे हाजोंसो खुरखागासिनो खुरखागासिनो। दा बेखौ आं बोसोरे जेसिबिजों मादारि खोथेबाय थानांगौ जायो। थांनाय बोसोरावबो हा खोबाबो थायैनि आङो 60 दाल औवा बायनानै ट्रेक्टर गंथाम जेसिबि होनानै हा खोदों, आरो बेबो थाया। आरो आं दाख्लै ट्रेक्टर गंब्रै हा अन्थाइ बायनानै आरो बलदार जाबावलायबाय। ओमफ्राय मा जादों, आङो बिसिनि थाबायनाया जेबो जाथाराखिसै नालाय 2012आव आङो PWआव खारलाबायबाय आं हारसिङैनो, जेबो खामानि मावनानै होआखिसै, हाया लेथें फिथें आरो हाखौबो जावखांनानै लामायाव खोफैजोबदों। 2012आव आङो PWआव एप्लिकेसन हैजेनबाय। एप्लिकेसन हैजेनबा दे नोंनो स्किम हरनोसै होननानै 11 लाखनि स्किम हरबाय। दाना बेखौ स्किम थाबायै थाबायै गिदिङै गिदिङै बे समाव ओइ सिब सार दं, माबा माबाया सारा, बे महिलारि सारा, माबाया हाग्रामा महिलारि सारा बे दङ। बे गोनाङाव बे सारा दे जागोन होननानै स्किमखौ सिगाङाव मोनसे ओरैनो सहि होनानै हरबाय। गैया, ओरैनो सहि होनानै माबाखौथ' होआखै, राइटखौथ' होआखै, ओरैनोल' सहि होनानै हरलायबाय थगायनाय बायदि। ओमफ्राय दाना बेखौनो गिदिंबाय थाबाय लानानै गिदिंबाय थाबाय, नै गावहा इलेकसन जाबाय थांबाय, आरो नै गोदानसो फैलायबाय। गोदान फैनानै ना गोदान सरखाराव आङो आरो साथाम सेक्रेटारि लोगो मोनबाय, अनिल देउरि सार, बेजों जयेन्ट सार जाबाय, जयेन्ट मिटिं जाबाय। सारा आरो आंनि खामानि मावनो नागिरबा ट्रेन्सफार थांलायबाय। सुब'लक्ष्मि फैलायबाय सेक्रेटारि, बियो गाव सासे ड्राइभार लानानैनो नायफैथारदों आंनि हाखौ, आरो बेबो ट्रेन्सफार थांलायबाय। नरेन सार फैलायबाय। दाना नरेन सार फैनायनि सिगां उइलबान सारा आं एप्लिकेसन फाइल गिदिंबा फैबाय, नायफैबाय। नायफैनानै गावो होनबाय हायाथ' गैखाला नालाय, जेबो हा थांजोब्बाय होननानै रिपर्टखौ लिरनाय लेखायानो दंजोबखायो। ओमफ्राय सेक्रेटारि खोन्थाहैबाय उइलबान सारा नरेन सारनो। दाना नरेन सारा जयेन्ट सार्भे खालामलायबाय, जयेन्ट मिटिं खालामलायबाय, खैबार जयेन्ट सार्भे, खैबार जयेन्ट मिटिं, सेक्रेटारि साफ्रामबो आंखौ गिदिंहोबाय थाबाय। दाना नरेन सारा गावनो नायफैबाय, गावनो नायफैनानै नुजोब्बाय लेथें फिथेंखौ, दे आं मावनोसै होनबाय। आं मावनोसै होननानै जेब्ला मावनो नागिरो सारा, नोंनि हाखौथ' माइबो गायजाला जेबो गायजाला, बेखौ फुख्रि खालामदो, आरो ओरै दैखौ प्रटेकसन हरनोसै, हरैबो जाम्फैजों खुरखाजोब्बाय, बेखौ सयलाव हरनोसै होनबाय। दाना जेब्ला सारा फिसारिनो हरबाय, फिसारिनि मोनसे स्किम हरजेनबाय आरो। जेनेबा बे हाथ' जेबो जाला नालाय। दाना नरेन सार गोनाङाव फिसारिनिफ्राय बेवहाय सारभे खालामफैबाय आंनि हायाव। सारभे खालामनानै स्किम बानायनानै होजोब्बाय, जाजोब्बाय, जेबो मावनांगौ गैला। गाबोन समफोरनो सेलेक्ट जाखाजोब्बाय आरो। दाना नरेन सारा मा जाखो, गैला, सेक्रेटारिया गैला आरो। बिटिसिनिफ्राय बहा हरजाखो सारा? दा बे गैयिनिफ्राय जलदब आं बेसे गिदिंबावनो? अननानै ओंखायनो आङो प्रमद सारनाव खावलायो, आंनि हाया थांजोब्बाय, अननानै एसे आंखौ हेल्प खालामनानै आंनि मोनथायखौ मोननो हरबा एसे मोजां जागौ नामा। दिनैसिम 14 बोसोर 15 बोसोर जाबाय, आं जेबो खेथि मावनो मोनाखै हायाव। ओमफ्राय नै सेस जोबखा, सेस जोब, जायनि ना फैयो बेनो नुयो। माने नोंनि हायावनो नोङो नासयजाबाय आरो। नासयजाबाय ओं। सोबख'जानाय जाबाय। सोबख'जाबाय। आरो आंनि हा लेथें फिथें जानायखौनो खासा होननानै बै खाथिनि गामि दरसेया बायदिसिना खालामफैबाय थाबावो, आंखौ टेनसन होफैबाय थाबावो। फिसारि डिपार्टमेन्टनिफ्रायनो नोंथाङा माने स्किमखौ मोनगोन ना मोनाखै? मोनाखै, मोनाखै। बे नरेन सारा दि दस्रायाव ट्रेन्सफार हरजाबाय, बे हरजानानै आंनि स्किमखौ बिसोर दस्रानो हरबाय। 14 बिगा दङ आंनि हाया। 14 बिगा टटेलि थांदों? टटेलि थांजोब्बाय। उइलबान सारानो रिपर्ट दंजोबो, लिरजोबखाबाय। आरो मन्दलनि रिपर्ट दंजोबो, लिरजोबखाबाय। मन्दला प्रदिपमोन आवगायाव, ओमफ्राय नै दा माबा जाबाय, मामोनलाय, मनज जाबाय। दा नायफैजोब्बाय बिसोरबो, नायफैयै गैला। गासिबो बिसोरनि रिपर्ट दंजोबो आंनि लेखायाव फाइल फाइल। डिसिनावबो खननै हाबबाय, डिसियाबो सारभे खालामनो हरबाय, गभर्नरनावबो हाबदों। बे लामाखौ बानायनाय समाव जे नोंनि हाजोंनो बानायदों, नोंजों सावरायनाय जादों जायाखै? सावरायाखै, आंनि जेबो खोथा गैया। आरो आंखौ जेब्ला गावसिनि दालाङा हानोसै होनबा आंनिखौ बे हा गोजौ गाहायखौ अननानै एसे समान खालामना होदो, नोंसिनाव जेसिबि दंखायो होननानै गाबबाय बायबाय आङो। आं साइकेल लानानै फैदों, आंनि साइकेलखौ आंनि आखाइनिफ्रायनो बेवनो सिख'नानै फिसेवगाहरदों। आंखौ बुथारबावनोसैमोन, इसोरसो मोनथिगोन, आंखौ बुथारबावनोसैमोन। 2009? ओहो, बे दालां हानानै 13 गोलैफैबाय नामा, दालां हानाया गोलैफैबाय हा दालां हानाया बे समाव आरो आंखौ बुथारनोसैमोन। ओमफ्राय आङो निसब्द खुगा मुथुनानै आं बाव गाबहैयाखै, सेस जेबो होननो हाखालाबा। आरो जोंनि गामियाबो खाथि जाया, रावबो नुवा। बेयाव थारमाने नोंथां न' गैयामोन नामा? न' गैया, न' गैया। आबाद ओमफ्राय फोथारल' आरोना? आं आबाद फोथारल'। ओमफ्राय दाना बे हाखौ नायथावथावनो आङो हाया लेथें फिथें जाजोब्बाय। बेखौनो दस्रा गामिया आरो सोरबा सिथ्ला खोनो, सोरबा लामा खोनो गोसोबायदि लांफैबाय थाबावो। बेयावसो आङो बे न'खौ बादा बायदि लुदों आरो एसे नायथावथाव, आं फैबा जिरायनोसै साननानै आङो। सरखार बै समाव सरखारा बेलेगमोन। ओं। दानि सरखारखौ मा? दानि सारखारा अननानै आंनो एसे हेल्प खालामदो। गावनि हायाव गाव मावनानै मोनजायाबा आं बहा मा मावनानै जानानै थानो? आं मा मावनानै जाना थानो आंनि हायाव आं मावनानै मोनजायाबा? ओंखायनो अननानै हेल्प खालामजानो लुबैदों आं। आं हिनजाव मानसि, बेसेबां खस्थ' खालामबावनो? आं बुथारजानोसैमोनबो, आं निसब्द जानानै थानांदों आं बै समाव। आरो प्राइमारिनोबो आं एप्लिकेसन होबाय बायदोंमोन, आंनि हाखौ अननानै एसे मिटिं खालामनानै मावनानै होथोंसै थिनदो होननानै। बिसोरबो जेबो खालामाखै प्राइमारिफ्राबो। आं सोरनाव गिदिंबावनो, सोरनि टेबोलाव आं हाबबावनो? राहा मोनै आं जानानै थाबाय दा जलदब गोलैनानै। नरेन सारखौ बहा हरखो, बे दंबा मावगौमोन नामा? दा ओंखायनो आङो प्रमद सारखौ अननानै हेल्प खालामहरदो आंनि लेथें फिथेंखौ। अननानै साराबो नायफैनो हागोन नंखाय नंदोंबा। गासिबो सेक्रेटारि साफ्रामबो आंनि हाखौ नायफैजोब्बाय, साथाम सेक्रेटारि आं लोगो मोनबाय। उइलबान साराबो जइन्ट सेक्रेटारिया रिपर्ट लिरजोब्बाय हाया थांजोब्बाय होननानै। आरो मन्दलफ्राबो लिरजोबखाबाय, लेखायावनो दंजोबो। नंखाय नंदोंबा होनदों आंखौ सारा, प्रमद सारा। बेखौनो आं खावलायो सारनाव।